दिनै जोंनि 6 नम्बर कसुगाव बिटिसि समस्तिनि सिङाव थांनाय बिसायख'थिनि सिगां बा बिसायख'थिनि समाव जोंनि बिपिएफनि मानगोनां आफादगिरि आथिखालनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथां आरो बिथांजों लोगोसे जों गासैबो बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा रायजोफोरनि खाथियाव थाङै थाङै मोनसे जों जबान होदोंमोन। बे जबाना जाहैबाय मा जे जोंखौ सरकाराव लाबो आरो सरकाराव लाबोखांनायनि उनाव जोंनि सरकारा फैग्रों फैग्रानो नोंथांमोननो जोङो नैबे पासथा जे माखासे सुबिदा दङ, बेखौ रायजोफोरनो जों होगोन। बेनि गेजेराव हानि पाट्टा दं, हानि पाट्टानि लेखा होनाय, जोंनि लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफोरनो 2 लाख थाखा होनाय, जोंनि बोराय बुरैफोरनो जों 10 लाख 10,000 थाखा होनाय, सेल्फ हेल्प ग्रुपनो 15,000 थाखा होनाय, जोंनि बे माने माबा मा होनो बे बिकलांगफोरनो माने 10,000 थाखा होनाय, बेफोर गासैबो जोंनि गासै मोनबा गेरेन्टिमोन। आरो बे गेरेन्टिखौ जोङो मावना होनो होननानैनो थांनाय बिसायख'थिनि माने समावहाय रायजोफोरनि सिगाङाव जोङो फोसावनाय जोंनि मोनसे समायखिरामोन। दिनै बेखौ जोङो मावफुंनो थाखाय आखाइयाव लाबाय। कसुगाव समस्तिनि सिङाव दिनै बेनिनो हाबाफारि जादों आरो बेवहाय जोंहा जेसेबां जोंनि मोनबा गेरेन्टिनि थाखाय सायख'जानाय बिजाथिफोर, माने मा होनो हिताधिकारि, जायफोर बेनिफिसियारि, बिथांमोनखौ लेंहरनाय जादों। बेवहाय जोङो सेरिमनियेल डिस्ट्रिबिउसन हिसाबै जों माखासेखौ डाइरेक्ट चेक रानबाय आरो माखासेफोरनिया बेक्तिगत बेक्तिगत डाइरेक्ट बिसोरनि एकाउन्टआव दिनैनिफ्रायनो हाबसिगोन। आरो गोबां गोबां लाइमोनफोरनि मुंफोरानो गोबां थालांबावदों। दा बे थालांबावनायनि खोथा नङा, दा जोङो पर्जायक्रमे मावदों। देग्लाय नैबे समस्तियाव जोङो 100 जन लाइमोनफोरनो होदों आरो अहा बोसोराव जों हयथ'बा 150 जन जों होगोन। ओरैनो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय दा जोंहा मानगोनां मुख्य मन्त्रि बिथाङा दाख्लै फोसावलांदों जे बिटिसिनि थाखाय लाइमोनफोरनि जौगाखांनायनि मुङाव गासै 15,000 जन मानसिनो, सेंग्रा सिख्लाफोरनो 2 लाख 2 लाख खरि थाखा होगोन। दा बेखौ नायोबा जोङो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय मोननाय 15,000 आरो बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय जोङो आलादा भाबै लानानै निस्सय जोङो फैगौ बोसोराव आरोबाव जायफोर दिनै थालांबाय बिसोरनो होनो हानाय रोखोमै देग्लाय 100 जन होदोंबा खालमासि जोङो 200 जन होनो हानायनि बे मोनसे जोंहा पलिसिया दङ। बेखायनो जायफ्रा दिनै मोनाखै, थालांबाय, बिथांमोनहा साननानै लानो नाङा जे जों आरो भबिसतआव मोनला। बेखौ बिथांमोनहा खालमासि गासैबो मोननायनि बे राहा लामाखौ जोङो खालामगोन। न'खरसेयावनो सासे सासे, सानै सानै मोनदों होननाय खोनादों। न'खराव बेबायदि सानै सानै मोननाय खोथा गैया। भलबसथ' बहाबा जुदि सोरनिबा नामा सानै ओंखारदोंबा बेखौ जोङो दानफिनजोबनाय जादों, बेखौ जोङो सोदांफिनदों आरो न'खरसेयाव जों सासेल' दोननाय जादों। सार, खाम्फा बरगयारिया इउपिपिएल दोलोखौ नागारनानै दिनै बिपिएफ दोलोआवहाय हाबनायनि इसारा, बेनि सायाव सारा मा बुंगोन? हाबनायनि इसारा नङा, अलरेडि हाबबाय बिथाङा। दिनै चिराङाव, चिरां जिल्ला बिपिएफनि बानजायनायाव मोनसे जोंहा दिसपुर सल' मोनसे रेलि दं आरो बे रेलियावनो दिनै खाम्फा बरगयारि बिथाङा बिपिएफ हान्जायाव हाबफैबाय। जों मिथिगौ जे बिपिएफ हान्जाखौ नागारनानै थांदोंब्लाबो बिपिएफखौ नागारनानै खाम्फा बरगयारिया बारा गोबाव थानो हाया। बिथाङा मास मोनथाम मोनब्रै मोनबानि गेजेरावनो जोंनि बिपिएफ हान्जायाव घुरायबोफिनगोन, बेखौ जोंहा सिगांनिफ्रायनो रोखा मिथिनानै दंखायो। दसे समनि थाखाय मानिबा खुद्रिनाय दंमोन, बेनि थाखाय बिथाङा दिनैहाय हान्जाखौ नागारनानै थांदों आरो दिनैहाय बिथाङा मास मोनब्रै मोनबानि गेजेरावनो जोंनि हान्जायाव घुरायबोफिनदों। एथ' गोरलै नङा बिपिएफखौ जोनोम होगिरि, बिटिसिखौ जोनोम होगिरि, बिटिसि सुक्ति खालामग्रा बेबायदि सासे नेताया दिनै नैबे टिमखौ बिपिएफखौ नागारनानै गुबुन हान्जायाव थांनानै खामानि मावहैनाया बिथांनि थाखाय खुनु दिन सम्भब नङा, असम्भब। बेखायनो दिनै बिथाङा गिदिंनानै बेवहाय फैफिनगोन, बेखौ जोंहा मालांखावनो फोथायनाय दङमोन आरो बे जोंनि फोथायनाय, जोंनि साननाया दिनै रोखा जाबाय। खाम्फा बरगयारिनि बिपिएफ हान्जायाव गिदिंबोफिननायखौ जोङो गोरबो गोसोजों माने बिथांखौ रंजा खुसियै जों बजबनानै लाबाय आरो बिथांखौ दलखौ गोख्रों खालामनो थाखाय जाहाथे खामानि मावनो लिडारशिपखौ होयो, माने सिगाङाव जेरैहाय हाग्रामा महिलारिखौ सहाय खालामनानै दल आरो सरकारखौ गोख्रोङै सालायनायाव मदद खालामदोंमोन, बेबायदि जाहाथे मदद खालामो, बेखौ जोङो आसा थिबाय आरो बिथांखौबो जोङो बरायनानै लाबाय। निस्सय लासै लासै बयबो फैगोन, मानो फैया जानो, बयबो फैगोन। खिन्थु दिनैसिमहालागै बिथाङा मा सानदों आं बुंस' हाया, खिन्थु आं सानो सानसे बेलासे बिथाङाबो हयथ'बा बिपिएफ हान्जायाव बरायबोफिननानै जाथि समाज आरो देश अर्थात बिटिसि बेखौ सेबा खालामनाय, गोख्रों खालामनाय, रायजोफोरनि मोजां मावनायनि थाखाय बिथाङाबो निस्सय उसित प्लेटफर्म हिसाबै बिपिएफआव फैयोबा बिराद मोजां जागोन। आं बिथांखौबो खावलायबाय। आसाम बिधानसभानि जिथु बिसायख'थि दङ, बिनि डेटखौ फोसावनाय। आसाम बिधान सभानि बिसायख'थिनि डेटखौ मार्चनि 15-16नि गेजेराव फोसावगोन होननानै जोंहा मोनसे अनुमान दं। जेब्लाखि फोसावा, जोंहा बेखौ साननांगौ गैया। मानो होनोबा बिपिएफआ जेराव गेलेगोन, बाव गासैबो देरहासार जानो हागोन। सारा बबे समस्थियाव गेलेगोन? आं बबे समस्थियाव गेलेयो गेलेया, बे आंनि खोथा नङा। आङो एमएलए इलेक्सन गेलेयो ना गेलेया, बेबो आंनि खोथा नङा। हानजाया जेरैबायदि डिसिसन लानानै जायखौ जेराव गेलेनो थाखाय बिथाङा थिनहरगोन, जोंनि हाइकामान्डआ बे मथेसो जोंनि हानजानि केन्डिडेटफ्रा गेलेयो। आंबो दिनै आङो इलेक्सन गेलेनांगौ बा आं उमुगाव गेलेगोन होननाय बाथ्रा आंनिफ्राय गैया। दैदेनगिरि हिसाबै हाग्रामा महिलारि बिथाङा जेखौ दायथ' होयो, जेखौ थिनो, जों बेखौ मावग्रा मानसि। बे हिसाबै समाव जेखौ मावनो थाखाय दैदेनगिरिया जोंखौ दायथ' होगोन, बेखौनो जों मावगोन। बेनि थाखाय जों जेब्लाबो रेडि। हा, आं रावखौबो फेक्टर नुवाखै फैगौ बिसायख'थियाव। बरंसो आंनि बेखौ दा सानबाय थादों। आंनि मोनदांनायाव आं बुजिनानै लादों, जायफोर हेंथा हान्जानि बिर'धि दलनि केन्डिडेट ओंखारगोन, बिथांमोननि ओइबार सिकिउरिटि मानिया फरफिट जाजोबगोन। बिपिएफ दोलोनो रायजोफ्रा 90%नि एबाभ भट होगोन, जेसेबां टटेल भट दं। बेखायनो बिर'धि दलफोरनि जायफोर केन्डिडेट जागोन, बिथांमोननि अग्रेम धन बे बायजप्त जागोन। अर्थात बिथांमोननि सिकिउरिटि फिस होनाया नमिनेसनाव बे गासैबो फरफिट जागोन, केन्सेल थांजोबगोन, बेखौसो आं बुंगोन।